चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल बाजारनि गंसे दख'ना गलायाव सिखाव हाबदों। सिखावखौ पुलिसा खाबाय। दुखुनांथाव खौरां, दिनै थांनाय हरनि समाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल बाजाराव मिलिका बसुमतारिनि गंसे दख'ना गलायाव सिखाव हाबो आरो खमैबो 1,30,000 रां बेसेननि दख'ना, जोमग्रा सादोर आरो ब्लाउस बायदि बायदि मुवाफोरखौ लानानै थाङो। मख'नो गोनांदि गला बिगोमाया गावनि गलानिफ्राय खावनानै लांखुमा जानायखौ उदिस मोननानै गोसोआव दाहा जायो आरो सिखावफोरखौ थाबैनो हमनांगौनि दाबिजों बेंटल पुलिस स्टेशनाव गांसे एजाहार गथायो। बे जाथायखौ नोजोर लाखिनानै बेंटल पुलिस स्टेशननि आइसिआ गावनि हानजाखौ लानानै सासे सन्देह खालामनाय नखराव सिग्रोम होयो आरो खावनानै लांखुमा जानाय मुवा बेसादफोरजों लोगोसे सानै सिखावखौ हमनानै लाबोयो। आबुं मोनथिनो थाखाय पुलिसआ सिखावफोरखौ सोंनाय फिननाय खालामगासिनो दं। आंनि दखानावथ' सिखाव हाबदोंमोन, ओमफ्राय दा सिखावखौ सारमोननि आखाइनिफ्राय सारमोना बोरै बोरै नागिरखो मोनबोबाय आरो ओमफ्राय माखासे जिखौ मोनबाय, माखासे जिया गोमानानै दं, दाबो मोनजोबाखै। माबोरै मिन्थिया बे सिखाव खावनायखौ? थारमाने सारमोना टारगेट खालामनाय बायदि जाबाय आरो ना, मा होनो आंथ' खोन्थादोंमोन इदि मानसि नोजोर होबाय थायोमोन होननानै, ओमफ्राय दा सारमोन आंनि टारगेट बायदि सारमोना थांनानै मोनबोबाय आरो। सोर बेलाय खावग्राया? नामखौ आं मिथिया, नोंसोरो बैयाव दं सिखावा माबानो हागोन। जायगानिफ्राय? बे बेंटल एरियानिनो। औ, ओमफ्राय आंथ' सिगाङाव बिदि मालाबाबो जाफेराखै आरो आं दखान होनायाबो बारा गोबाव जायाखैमोन ना। बेसेबांसोनि मा खावा, ओमफ्राय मा बेयाव माखासे जिखौ मोनबाय, बिदिनो सिम्पोल जिफोरा माखासे गोमाबाय, ओमफ्राय सेक दख'ना दाम गोसानि दंमोन माखासे, बिसोर गांब्रैसो गैला आरो। बेसेबांसोनि मुल्य जागौमोन खावनाया? बे खावनाया खमावबो 1.5 लाखसो थांगौमोन आरो। सिखावखौथ' बेयाव सानै नुदों। दंबावो नामा? जानो आंथ' मिथिला साबैसेमोन बिसोरबा टिमाबा, आंथ' दा बेयाव सानै नुबाय। खुलुमबाय बयनिसिमबो। दिनै थांनाय हराव मोनसे जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बेंटल बाजाराव मोनसे जाथाय जानानै थांदोंमोन। बियो दखान दङमोन, बेयाव खमसे खम 1.5 लाखसोनि माल दङमोन। बे दखाना दिनैहाय दुथां सिखावफोरनि साल सलनावहाय बे दखानखौ खावनानै लांदों सिखावफ्रा। दा बेनि उनाव पुलिस प्रसासननि बिभागनि मानसिफ्रा फैनानै बेयाव नायफैबाय, दखानाव गासिबो खावजोबनाय, सुरमार जाजोबनाय, लांजोबनाय माल जेबो मोनसेबो गैया। बेयाव बहुद दामि दख'ना दङमोन, बेखौ लांजोबदों। दा बेखौ बेयाव नायनानै फुरा बेखौ सिन्था सरसा खालामबाय। दिनै पुलिसफ्राबो फैनानै बेखौ सानबाय, ओमफ्राय जोङो बाजार हिसाबै जों बेखौनो पुलिसखौ खावलायदोंमोन, आच्चा बे जाथाया बोरै जानो मोनखो? बेयावथ' जोंहा जेबो डिउटिबो गैया, पुलिस प्रसासननिफ्राय जेबो डिउटि गैया, पेट्रलिंबो गैया। दा बे हिसाबै जों बुंबाय थादोंमोन। दा बे हरावहाय बे जाथाया जानानै थांबाय, जों पुलिसखौ नारसिनदोंमोन आरो जोङो सिन्था खालामदों बाजारनिफ्राय सिन्था खालामनानै जोङो बुंदों जे बेखौ आन्दाज लानानै बे बुस्थुआ थिग मोनसे खारनाव जानो हागौ। मानो होनब्ला बेयाव जाफ्लायबाय थायो, बहुद बुस्थु बिदिनो खावनाय मानाय जाबाय थायो बाजाराव नानानथा रोखोम। दा बेखौ जोङो सानदों जाहैबाय बेयाव गोबां ड्राग्स एडिक्टेड मानसिबो दङ। दा बेखौ जोङो फार्स्ट सिन्था खालामग्रोदों, बिनि सायाव जोङो डाउट लाग्रोदों आरो। दा बेनि उनाव जोङो सानदों जे जोङो जि बेयावहाय ड्राग्स एडिक्टेड मानसिफोर गथ'फोर दङ, बिसोरखौ जोङो सानैसो लोगो हमनानै रायज्लायग्रोनाया मोजां जागोन नामा होननानै जोङो पुलिस प्रसासनखौ जोङो बुंदोंमोन। दा बिथांमोना प्रसासननिफ्राय थांनानै लोगो हमहैदों, थिग बे सन्देह खालामनायानो बेनो जानो हादों आरो दिनै। दा बेयावहाय जाय खावदोंमोन, जायखौ लोगो हमहैदों ड्राग्स एडिक्टेड बिसोरो बिदिनो खावफ्लायबाय थायो आरो बेंटल हालामनि मानसिनिनोखा, लकेल मानसियानोखा। दा बिसोरनो बे खामानिखौ मावदोंमोन आरो। दा थिग दिनैहाय लोगोनो थांनाय हराव सिखावा खावबाय, लोगोनो फुंनि 9टासो टाइमाव दा बे सिखावफोरखौबो हमनो हाबाय। दा गासिखौबो बुस्थुफोरखौ मोनफिनबाय, मोनसे मोननै गोमादों जानो हागौ। दा जोङो सिखावफोरखौ मोनफिनबाय पुलिस प्रसासननि माखासे नाजानायाव, बेखौ नागिरनायाव आरो बेखौहाय नायनानैहाय गासिखौबो स्टाडि खालामनानै बेखौ मोननो हाबाय। बाजारनि ओमफ्राय पेट्रलिंफोरनि सायाव माबायदि? दिनै बाजारावथ' जेबो पुलिस प्रसासननिफ्राय मोनसे मोनायोब्लानो जेबो पेट्रलिं बा डिउटिबो गैखायानोखा, बेखौ आङो बुङो। दा जोङो खावलायबाय थादों पुलिस प्रसासनखौबो, थारमाने बेयावहाय मोनसे बेंटल हिसाबै बहुद गिदिर मोनसे दखान बाजार दङ आरो बेयाव जोङो मेक्सिमाम माने बहुद मानसि थासारि, माने पपुलेसनाबो गोबाङानो आरो बाजारफ्राबो बिराद गिदिर। दा बे हिसाबै बेयाव जेब्लायबो जोङो कन्टिनिउ मोनसे पेट्रलिं एबा डिउटिखौ जोंनो नांगौ बाजाराव होननानै जों बुंबाय थायो। नाथाय खिन्थु बेखौ